इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। बारग' एनडिपिफोरनि रिहेबिलिटेसननि खामानिखौ मावबाय थानाय जादों। बेखौ लानानै जेनिबो जिंगासिनांगौ गैया। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। बे समाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिटिआरनि मोननै बियाबाव खुंथाय गोहोनि लोगो हानजा इउपिपिएल दोलोनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो नारा नाथा फोसावदिंनायखौ दोलोनि साफ्रोम दैदेनगिरि मावथिफोरा हर सान खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो गसाइगाव बियाबनि दाब दाब जायगायाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बारग' एनडिपिफोरखौ लानानै खायसे सुबुङा दान्थे बिदान्थे खालामबाय थानायनि सायाव ओरैबादि बुङो। बिजेपि आरो इउपिपिएलजों जानाय बे सरकार बिथांमोनावहाय जेबो गरिब गुन्द्रानि थाखाय सेन्टिमेन्ट गैया होनना बुंदों बिथांमोना। दा नोंथाङा बेनि सायाव मा बुङो? मोनसे खोन्था सियाला माने जेब्ला आंगुरखौ हाननानै जानो हाया बे आंगुरा गोखै होननानै बुंग्रा मोनसे माबा बिपिएफआनो जा कंग्रेसआनो जा बिसोरो माफा माफा माने असमिया निला सियाल होननानै बुङो। सियाल गोथां। सियाल गोथाङा ओरैबायदि माने सियाल गोथाङा ओरैबायदि बेहा ना ग्रुप दङ ना कालचार दङ ना माबा कमिउनिटि दङ ना माबा ट्रेडिसन फल' खालामो बेफोरबायदि बिपिएफ आरो कंग्रेसनि केरेक्टारा। गतिके बिसोरखौ जोङो माफा माफा सियाल गोथांजों रुजुनो हायो। जेरै हमनानै ला बिपिएफनियावहाय दा सानजानिफ्राय मासे माने मा होनो हाथाइ गैयै सैमा फाग्ला फैनानै दंफैयो। हयथ' हमनो हादों नोंथांमोना। बे हाथाइ गैयै सैमा फाग्लाया जायखौनो बेखौनो अरनो थाखाय खां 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 बुंलागासिनो दं। मालाबा फेरेंगाखौ बुंगोन, मालाबा जिरनखौ बुंगोन, मालाबा प्रमदखौ बुंगोन। बेफोरबायदि हाथाइ गैयै सैमा फाग्लाखा आसिन कातिक मासाव फाग्ला जाब्रबनाय सैमाखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ गिग्रा मानसि नङा। आरो जोंनि रायजो राजाफ्रा बिसोरखौ लानानै मालाबाबो खर' साया। जोङो सुबुं माहारिखौ फोजाखांनो, सुबुं माहारिनि जौगाखां मावनो, सुबुं माहारिनि इयुन जोलैखौ जोङो दैदेनलांनो थाखायसो दिनै जों इउपिपिएल दोलोनि जोंनि जोनोम। दानिया बाथ्राया नायदो थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जाबायदि थगायबाय ओरैबायदि थगायदों ख्रिस्टियानफोरनि फैनाय मुसलमानफोरनि फैनाय थाखाखौ बिपिएफआ जाजोबखादों। दुनियानि दुखियासिन होनोब्लाथ' ख्रिस्टियान समाज आरो मुसलमान समाजानो नंगौना नङा? धोरोम बिथिङाव नायनो थाङोब्ला बिसोरनि थाखाखौ बिसोरो जादोंब्ला आरो बिसोरखौ माबोरै जोङो दिनै दुखिया मानसिनि खामानि मावग्रा होननानै बुंगोन? आरो जाय बाथ्राखौ बुंदों होननानै आं खोनादों बेबायदि मानसिया मालाबा बिपिएफ, मालाबा इउपिपिएल, मालाबा कंग्रेस, मालाबा बिजेपि बेफोरबायदि थिरांथा गैयै बेफोरबायदि माने आथिं गैयै मानसिखौ जेरावनो मेरावनो थांनानै जायखौनो बेखौनो बुंलाबायबाथ' रायजो राजाफ्रा बेखौ गनायगोन बे नङाना। सार जिहेतु जे बारग' एनडिपिफोरनि थालांनाय रिहेबिलिटेसन थालांनाय मुंफोर बिथांमोननि थाखाय माबा इनिसियेटिभ लादों नामा सार? थालांनाय माने थालांनायनि बाथ्राथ' गैया। जाय लिस्ट होदों बे लिस्टआ गासिनाव फैजोबगोन। आरो सोरहाबा माबा मोनसे जाहोनाव मुङा थालांदोंबा बिनि थाखाय जोंनि गभर्नमेन्ट अफ बिटिआरआनो स्ट्रेटेजि लाखादों थांना थानायनि राहा लामानि थाखाय। खिन्थु जोंनि मानसिया धर्ज गैया। धर्ज गैयैनि जाहोनाव दाखालिबो सानजाहा बायदिसिना बखिलाबायदों। धर्ज नांगौथ'। बिफांखौ गायनाय लोगो लोगोनो जे फिथाइ मोनजागोन बे नङाथ'। बिफांखौ गायोब्ला बेयाव नोङो हासारबो होनांगोन, दैबो होग्रोनांगोन। आरो खामानिखौथ' स्ट्रेटेजिकेलि मावगासिनो दङ। बेवहाय थालांनाय थालाङैनि बाथ्रा फैनो हाया, गासिबो मोनजोबगोन। आरो जायफ्रा लिस्टआव सोसनजामाराखै गुबुन गुबुन ग्रुपनिया, एस ग्रुपनियाथ' गासिबो थांजोबदों। सोसनजायाखैब्ला बेनि थाखाय आंहा बुंनांगौ माबा गैया। इयुनावहाय बिनि थाखाय गभर्नमेन्ट अफ बिटिआरआ स्ट्रेटेजि लागोन। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारि, इनसाइड एनि बर'।